हेल' लोगोफोर, नै जोंनि मुस्रि खानायजों लोगोसे स्रायनो बरायहरबाय आरोना लोगोफोर। बे मुस्रि खानायजोंनो भिडिअ'बो स्टार्ट लाजाबाय नै जोंजों। ओमफ्राय बेखौ मा खालामनो नागिरदों बेखौ दालाय? मा खालामनो नागिरदों? सेसा। सेसाजों जोबोनो माने सेसाया जोंहा न'जों एखे हारखोलाय बारखोलाय बिराद दंथारो आरो। बेखौ सानानै जानोसै नै माबेसे जाहोगोनथाय नुगोन आरोना लोगोफोर मोनजाबाथाय। ओमफ्राय नै सायाव बेखौ होबाय, ओमफ्राय सिङाव बेखौ होबाय आरो नैबे मुस्रिखौ। ओमफ्राय दा सुथाबगासिनो। ओमफ्राय बांद्राय खाथियावबो थानो हाया लोगोफोर, थुखोला थुखोलि थुख्लाबला जोबजागोनबो। ओंखायनो नै आं बेसेबा गोजानावसो दंखायो। थुख्लाबला थुख्लाबलि गन्थं मोखां थुसिला जोबगोन इयो, बारा खाथियाव थानो हाया नै। ओमफ्राय दा टाइमाबो जाबाय 2था जानोसै। ओंखाम उखैबाय, ओंखाम संना दोनदोंमोन, जाथ'वाखै आरो बेनि थाखायनो। ओमफ्राय दा जानोसै आरो ओंखामखौ जानो लाबाय दै लोगोफोर। बयलार ओंख्रि बरिया, जि बिलाइ दरसे दरसे होखादों आं, हाखायाखैबो नै, जि आथुर जाखाबाय। ओंख्रि गोथावबाथाय जि आथुर जायो। र' हायना लाग्रोनोसै र' दै। ओंखामाबो गुदुं गुदुं, ओंख्रि गुदुं गुदुं जोंनियाना र'। आसाना बोखो। ना बे बिफा फिसा हायना लादों नै, हायना होदो बिफायाबो। ओमफ्राय नै लाग्रोबाय आरो। हाइ, मा ख्लाब ख्लुब ख्लाब ख्लुब जाबाय थायो इलाय ओंखामा। माबा बै गोजाया परिमल गोजाया जि गोरा जायो। ओमफ्राय बे माइ गोजायासो लगायनासो नै दा स्राव स्राव जाबाय। नङाबा गुदुंनिफ्रायनो बिदिनो जाखायो आख', एखे स्राव स्राव सुखुथारा जानो। आङो थास' बिथ'रिजोंसो जानो होननानै सानदोंमोन आरो। ओमफ्राय दा थास' बिथ'रि जानो लुबैथारगोन बायो। गोथाव गोथाव जागोन। आं जाग्रोबाय दे खिन्थु। मानो जाग्रोनो मोननांगौ? नै याव दं, याव दं, याव दं दाउ मोनदों। सानो बिदि होलेंनाङा खरखा। गलाय जा, गलाय आरो जा। गोथाव खालामो। आलौदों। मै ओंख्रिया। बांसिन आलु बायनो। गोलैथोल' देलाय, सुना दोननायाल' गोलैथो दे। सुना दोनदो होननायखौ मा खोथा मानियाखै हो बुरबक। नै जोंहा बिलाइजों अमा माबा बयलार बेदरजों जानाया उदैया रोनो रोनो जाजोब्बाय। हाजमलासो जाबाय नै, बांद्राय बांद्राय जाबायनो जाला नै, उदैयानो नै थिल थिल जाजोब्बाय, साजोब्बाय आरो। हाय, माबा बोरैबा खालामथारो। ओंखामानो दासो जाखांदों, मेथाइखौनो जाबाय। लोगोफोरजों थांफिन मोनगोन गाबफाबाय। हे भगबान, नै आंनाव बिफा फिसा उदैया थोन थोन जाबाय। ओमफ्राय नै जानोसै, नैबो जाबाय बिफाङा बाराद्राय जादोंनो, बिलाइजों जि गोथाव जादोंबा जाबाय आरो। ओमफ्राय नै हाजमला बारा जाबा खिफियो। उदैया ससे। ओमफ्राय नै आयौ सुथाम दंबायो आरो सुथाब बावनांगौ। नै आंनि आसाना। आसाना। आङो जागोथार लोगोनि बायदि लोगोनि। नामिता गयारि लोगोनि। ओमफ्राय दा सुथाबनांगौ। फाइनालि थाइसे खुरैबो सुवाखै आङो, सुनोसै आरो एसे मेंगानो। Bye bye. दोननो दोननो जाबाय। हाना जाबाय, एसे हाना होनि र'। आंनि। रेडि जाहांबायमोन आरो जोंना नै मुस्रि सुनाया एसे नांबावगौमोन। नै खिनिया थाबावबाय, नै बेखिनिया ओइयालागै आरो नांबावथारगोन आरो ओइयालागै थाबाय। ओमफ्राय नै खिनियावनो जोब्बाय, गोजामखौसो सुजाबनांसिगोन ना। ओमफ्राय दा माबायदि नुखो फाइनालि जोंनि मुस्रिखौ नै लोगोफोर, सायाव इदि आरो दामि नङा जोंना। सिङाव खम इदि दामिसो, ओंखायनो आखाइजों दामि नङा आरोना, आखाइजों सुबाय। माने मा होनो, नैयाव जि होनानै सुजागौमोन। ओमफ्रायो एसे आखाइफोराबो एक्सारसाइस जाथोंसै होननानै नैबे बिथांखौ लगायबाय आरो आंबो हमनानै होबाय, एसे खस्थ' मावथों होननानै। दा फाइनालि जोब्बाय आरोना, गैथ'ला, गाबोन सुलायसिगोन। फाइनालि दा हरनि ओंख्रि जालायबाय नै लोगोफोर। ओमफ्राय थाइगिरजों ना संलायबाय आङो, मैयासो जादोंमोन, दिनैसो जालायबाय आरोना। थाइगिरा जोबाखै नालाय थाइगिरजों नाजों जानो गोथाव मोनो। ओमफ्राय हरावल' जानाय जायो लोगोफोर, सानाव जानायानो जाया आरो। ओमफ्राय नै बानलु बाथोन दंमोन फुंनि, बेजोंनो जाबाय आरो सानजौफुनि एसे एसेल', एकदमबारे दाउखिसे दाउखिसेल' आरोना, ओंखाम खहाबनायनि लोगोफोर, बेजोंनो जानोसै आरोना हरनि ओंख्रिखौ, उफाय गैया। खाम जाखांनानै जोङो दा अर सायगासिनो जोङो दा नै खाम जाखांनानै, खामखौ जोङो जाखांबाय आरो। ओमफ्राय बिथां नाथिंखौ नायलाय नायलाय गुफुर गुफुरनो जेनेबा बिराद खामानि मावनाय आरो। ओइ अरखि दं, नुदों नुवाखै? अबेबा सावग्रो सावसि ओइ थांसोबानो हागोन दा सिखारनानै आङो। ए बाराद्राय बारायगा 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 खालामबाय थानालै बारागौबाथाय। उखुन्दैया माबायदि फुदो, बिराद गेस्रायनि गियाना, बेबायदि मानसि दुनियाव नागिरना मोननाय नङा नै, गेस्रायो। दुनियाव नागिरना मोनैयानोथ' नागिरना मोनना फैदों आं। बेखौनो मोनबाय आरो। ओमफ्राय बुहुद गेस्रायो। सोरबा मानसिया रमियाव होनबाबो इयो एरथुना लादोबा इयो एरथुबायानो थागोन, इयो होंगारानो, ओरैबायदि अख्रा, दफ्लानिसाय बांसिन अख्रा इयो। दफ्लाफोरा र' र' होनबा थायो, ओमफ्राय इयो फिसाजोखौबाबो ओरै एरथुदोबा, सोरखौबा एरथुदोबा बेजोंबाबो हगारला इयो, मा साननानै बिदि खालामोथाय इयो, एसे मिथिसिगौ आरो। उखुन्दैजों नै बोरै जागासिनोसै जायगाया।